जानो हामारोना हामारा आङो दिनै नायथारसिगोन आङो मोनायाव सोरनि फिसाया बिदि गेलेयो मेमब्रा जाजोबलायनाय नायनि इसोर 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 जुंखाम साथुखौनो फुननानै लाजोबबाय जुंखाम साथुखौनो नै गारदों आरो मोखाङाव फुननानै लादों नुबाय नुबाय इसोर हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा आंनि आखायाव प्लास्टिक दं आरोना बेखौ लाथ'गासिनो आं र' दा नोंथांमोनजों बेखौनो मा दं आनबक्सिं खालामनो नागिरदों आङो ओमफ्राय होमबा दिनै जाय शेयार खालामलांबाय थानोसैलाय नायलांबाय थाबानो जाबाय दासिम माने आङो माबानिफ्राय डिउटिनिफ्राय फैदों आरोना डिउटिनिफ्राय फैनानैहाय आङो नै माखासे बेयाव थानायखौनो बाजार खालामनानै लाबोदों नालाय बेखौ आनबक्सिं खालामनो एक्साइटेड आरोना आंबो ओमफ्राय सफैखांनानैहाय दुगैस्रां लोबस्रां आङो नै फिसालाजों दाबो नुजाथ'वाखै फिसालाया माने फिथाइ जागासिनो आरोना आपेल जागासिनो दा बियो बिबैया दौगासिनो नालाय नुसनाखै दाबोना आंखौहाय आं दुगैखांबाय आरो दा जुदि नुसनबाथाय बियो माने जानाय नङा आं थाफाबाय थागोन बेखायनो आङो दा बेखौ जाहोग्रोजोब होननानैसो दा नुजागोन होननानैसो थादों आरोना ओंखायनो आङो दानो माने ब्लगखौ स्टार्ट खालामखानोसै होननानै सानबाय नायलांबाय थाबानो जाबाय मा दिन्थिलांनो हायो ओमफ्राय दाना नै बेयाव मा दं नायग्रोसै दे नै बेबायदिसो आरोना जाग्रा लोंग्रासो लोंग्राथ' नङा जाग्रासो गासिबो नै बे जाहैबाय पुदिना नै पुदिना गैया जोंहा बेखौ गायनानै लानांगौ बे पुदिना बेखौ बाथोन देनानै जागोन आङो ओमफ्रायहाय र' बे जाहैबाय नै नायदो फुरा एक्साइटेड आं बेखौ जानो नै बेखौहाय आङो माबायाव मोन्दों गासै 30 थाखानि लाबोदों थाइथामजों 10 थाखा लादों 30 थाखानि बिसोर गासै थाइथामजों 10 थाखा दखानदारिया होनदोंमोन आरोना थाइसेखौनो माने मेरला मानसि जानो हायो होननानै बुंदों नालाय ओमफ्राय आंथ' थाइसे जायो होननानै बुंदों आरोना जानो हाया माथो दा होनना बुंदों दा नायनोसै आं बेखौ थाइसे जानो हामारोना हामारा नोंथांमोनजोंबो फुरा देखायगोन आरोना आङो हामारोना हामारा बेसेबां हामारोना हामारा नायनोसै नै बेथ' जि गिदिर हागोन ना हाया ओमफ्राय नै बे जाहैबाय थालिर लाबोदों आङो थाइथाम गोजो जाखांबाय आं नै बेखौ नै मा होनो बेखौ जाहाजि थालिर ना मा होनो थाइथाम जाखांबाय दा थाइब्रैल'सै थाइथामजोंनो 20 थाखा बेबो डेन्जार दामफ्रा बे जाहैबाय केपसिकाम नै बेखौहाय आङो अमाजों जागोन लास्ट नैबे दंबावो नै बेखौ बे बिबारनि नामखौ आं मोनथिया जाय मोनथियो खिथाहरबानो जाबाय दे ओमफ्रायहाय दाख्लै आङो सासे बिनानावखौहाय वाट्सएपाव स्टेटास नाय नुदोंमोन आरोना बेखौहाय माबाजोंहाय बेसनजोंहाय पक'रा खालामनानै जादों दा बेखौनो आंबो जानो लुगैनानै लाबोदोंमोन ओमफ्राय दाना बानायनानै जागोन आंबो बेखौ पक'रा बानायनानै जानोसै आंबो र' नै बेनो मा बिबार आं मोनथिया आरो नामखौहाय दहाय होनदोंमोनदां बे दखानदारा ओमफ्राय आं बावबाय बेनो आरो बेनो आंनि शपिंफ्रा आं बेखौ जिरनायनानै लानोसै मारै खालामोथाय दहाय माखौबा ओरै बख'नो थिनदोंमोनहाय ए नै जि आराम गखायो माथो माथो गला जोब्बायसो ओमफ्राय मिथिलाहाय र' मारै जायो नै जा मोजां गखायो आं मोनथिफेरामोन बिदिखौहाय माने नुबायल' थायो नुयोल'मोन मारै जायो बेखौ होननानैहाय ओमफ्राय दाख्लै सासे बिनानावाहाय माने जादोंमोन आरोना दाना बेखौहाय नुनानैहाय नै आंहाबो दिनै दखानाव नुहैलायबाय ओमफ्राय जानायसै सानबाय आङो जोंनाबो जाफेराखै न'आव थारमाने रावबो मा टेस्ट मोनमारोथाय जा साइज नुबानोबो इन्ट्रेस्ट मोनबावबाय आङो नै ओमफ्राय टमलेटनो खस्थ' गैया गरसि बायदि नुलायो माथो बिराद खस्थ' जायो आयौ फिसाया माथो फैनो नागिरा आयौ दाना मा खालामनांगौ आंहा फुरा एक्साइटेड जानानै दङ बेखौ जा गोबावसैमोन आं जानो लुबैनाया नै जानो लुबैनाया हाखाथारलामोन आं जि गोबावसैमोन आं जानो लुबैनानै मोनामोन दिनै हले मोनथारबाय
दा बेखौ थाइसे जानो हागोन ना हायाखै आङो नायगोन आं फुरा नोंथांमोनजोंहाय देखायथारगोन आरोना आङो जानो हामार ना हामारा नै हायाबा हायासै हायोबा हैसै आं बेबायदि माने जानो हाथारनांगौ होननानै जानाय नङा आरोना आंनि जानो हानाय केपासिटिखौ नायनानैसो आं जागोन आरोना हामार ना हामारा बेबायदि हाहोथारनो नङा आंनि केपासिटिया बेसेबां हामारो माने हायना हाया माने आङो बिराद गोसा मोजां मोनो नालाय गोसा जानो मोजां मोनो नालाय ओमफ्राय बानलु माबाफोरखौबो बे मा होनो बानलु बोरदोनफोरखौबो आङो खब'सेयाव थाइसे बेबायदि जानो मोनबासो मोजां मोनो आरोना ओमफ्राय ओरैनो उदैफ्रा आंना जेबो जाया जानायालाय जेबो मोनाबो आङो सोरनाबा गेस जायोना बानलु जाबा आरिबा बेबायदि जाया आरोना जानायालाय ओंखामाबो बुरजा जायो नालाय बेनि थाखायनो जाया खोमा ना माथाय ओंखामफोरखौबो जायोना आङो बिरादनो जाबाथाय दा बायदियाव माने बानलु बाथोनजों ओंखाम जानांगौबा बे बानलु बाथोन जोबागौ माने जानाय नङा आरोना जानायखौ गारनो बायो आरोना आङो बे बुंबाबो माने बानलु बाथोनखौ गारथारा आरोना थेवबो आं बानलु बाथोनखौ गारनाय नेम गैया नै बेखौ सुनानै लाबाय आङो दा बेयावहाय बेसन गैया नालाय फिसालाया खाथियावनो दंगासिनो ओंखाय खोनाजां गिनानै नै बारा खरा रायलायासै बेयावहाय हालदै संख्रि ओमफ्राय नै एसे आलौनायनि माबा होबाय आङो मा होनो चिलि सस बेखौ लगायनोसै दैजोंहाय मारै जायो नायसै बेसन गैया ओंखायनो बिदि खालामनांबाय बेसन दंबालाय मोजां जागौमोन बेसनजोंहाय नायसै बेजों माबायदि जायो पकराखौथ' बेजों बानायो नालाय ओंखायनो सानदों आरोना आङो बेजों बानायजागोन ना होननानैहाय नै एसे आमथा खालामबाय आङो मैदाखौहाय ओमफ्राय आरामसे नै आखाइजों लगायनानै होनोसै नै सावखांबाय एसे माथो मोनसे जानो नायबाय आङो खाथो मोनो एसे खाथो मावनायाव नुबोबाय आया जा खुसि हेपि नुनानै आयु मा आयु बेखौ मा खालामो हा आयो नों जायो आं जाया आरो नै मामिनाव गोलैबाय दासो नुदों मामिखौ जा खुसि हेपि दासो नुदों पकरा सावबाय थानायावसो नुदों उन्दुनोसै माथो खुगाया दारिजों दे फुगारगोरसै दे फुगारगोरसै औ उन्दुदो दे फुगारगोरसै दे फिसालाखौ फुथुबाय आङो ओमफ्रायहाय मा दं नायदो नै बेनो पापर नै एवनाया माबायदि जायो नायनोसै नै बेनो आंना जानो लुबैनाया जानो हामारो ना हामारा आङो दिनै नायथारसिगोन आङो माबानि सिगाङावथ' दुगे होनलायबोदोंना थाइसे जायो आङो होनलायनानैहाय नायनोसै दिनै हामार ना हामारा हानायखिनिखौसो जागोन आरोना आंबो हाथारनांगौ होननानै जानाय नङा नायनोसै आंनि केपासिटिखौ नायनानैसो सोरबा जानो हाखायोदां गोसा जाग्राफ्रा बेखौ जाजोबनो हायो ना हाया नायलांबाय थाबानो जाबाय आरोना फुरा होनोसै जानायखौहाय नांखायो
kok ambil baju gue sama lagi dong. Udah. Kamu nih baju bilang saat semua hadir ya teman gitu. Halo ya. Halo dong tuh. Siapa? Lebanon kan? Itu mau kayu. Ay. Engkau apa sedang no? Halo baik. Pasal dong. Nggak bisa. Enggak, nggak bisa. Udah.
जायखिजाया आलौबाय आरो ओमफ्राय आं बिदि आलौनायखौ मोजां मोनखायो आं थाइसेखौ जानो हाखायो आं माने जाखायो आरोना आं थाइसेखौहाय बिदिखौ आलौबाबो नै स्लिम खालामजोब्बाय बेखौ आं बांद्राय जानो सुखुवाखै बे बिबारखौ आं इन्टारेस्ट मोनासै ओमफ्राय आं बानलुखौ जानाया जाखायो आरोना बिदिखौ थाइसे जाखायो आं दहाय होनबोखादोंमोन आं दखानावबो माने आं जायो होननानै जाखायो आरोना आं सिगाङाव जाखांखाबाय ओमफ्राय आं खिन्थु भिडिअ बानायफेरनाय जायाखैमोन दिनै आं नोंथांमोननि सेरावहाय माने बानायनोसै लाबोनोसै आं होननानैहाय लाबोनाय जाबाय आरोना जायखिजाया बानलु नालाय एसेल' आलौखागोन होमबाबो बे बानलु राजाखौ एसे बांसिन आलौदों आरोना दस्राफोरनिफ्रायहाय माबाखौथ' बानलु बोरदोनखौथ' आङो खबसेयाव थाइसे जाखायो आरोना खबसेयाव थाइसे ओमफ्राय बिदि नङाखि आं दुगि देखायनो होननानै जायो ओमफ्राय माने आं मोजां मोनो आरोना बिदि जानो इन्टारेस्ट मोनो ओमफ्राय बानलुखौ आं माखौबा जानो सुखुवा बे आलौनाय गैयैखौ जानो सुखुवा ओमफ्राय बबेबा बानलुखौ आं जायखिजाया गोलाव बेफोरबायदि बानलुखौ आं एसे बोरैबा मोनो आरोना बिदि ओंखारो आङो ओंख्रियाव होयो ओमफ्राय आं अरस'नो बायो आरो ना ओमफ्राय आं जालाबायखायाबो दंबाबो आं जाया माने गासैबो ओंख्रिजों आं बानलु जाया बानलु गैयैबाबो आं जानो हायो खिन्थु नैबिसोर थाबाल' आं बानलुखौ जायो आरोना ओरैनोखौ आं बानलु जालाबाया ओरैनो दस्रा बानलुफोरखौ आं जालाबाया आरोना होमबा लोगोफोर बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय थेंक इउ फर वाचिं